हेल' लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो नै दिनै आंहा दासो नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायलायबाय आरोना सानसे माने टाइमानो मोनाखै ओमफ्राय नैबे फुलखौ नोंथांमोना मा नाम मिथियो कमेन्टआव खिन्थाहर प्लिज ओमफ्राय नैबेयो जाहैबाय रेड कालार रेड माने रेडानो पिंक बायदिबो नुयो खिन्थु रेड कालारनि आरोना बिबार लाबाय नै बे बरिया नुखाथारदों सिगाङाव फिसासो ओंखारदोंमोन ओमफ्राय दा गिदिर जाबाय आरोना लोगोफोर बेनि नामखौ नोंथांमोना जायफोर मिथियो अन्नानै खिन्थाहर बैबायदि आरोना बेबायदि फिसा जाग्रोयो बेनि उनाव माने लासै लासैहाय नै बेबायदि गिदिर जाबोयो आरोना स' बियो बारसिगोन बारबा नोंथांमोननो माबायदि बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर नैबेयावबो दङ बेबो रेडानो खिन्थु बैयो हवाइट जागोन आरोना नै लोगोफोर नायदो नै बेबायदि जायो बेनिफ्राय लासै लासै देरबोयो आरोना फिसा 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 दंलाबायो नै लोगोफोर नोंथांमोना मा नाम होनना मिथियो प्लिज जायफोर नायदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय अब्ला मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय